बर'लेण्ड गेलेन्स फुटबल टुर्नामेन्टनि नैथि साननि गेलेनाया बादायदों डिमाकुसि उसु क्लाब आरो शिलं लाबान एससिनि गेजेराव। डिमाकुसि दखरा एबसु आरो गेलेमु आफादजों बानजायनाय बर'लेण्ड गेलेन्स फुटबल टुर्नामेन्टनि नैथि सानाव जोलुर बादायनाया डिमाकुसि उसु क्लाब आरो शिलं लाबाननि गेजेराव जायो। मोन्नैबो दोलोआ समानै गेलेनानै से गल सोना ड्र जायो। उनाव टाइब्रेकार गल जोहोना गेलेनायनि देरहानाय जेननायखौ थिरांथा लायो। टाइब्रेकाराव डिमाकुसि उसुआ 5 गल आरो शिलं लाबाना 3 गल मोनो। उसु क्लाबा नैथि साननि गेलेनायाव देरहासार जायो। लोगोसे उसु क्लाबनि गलकीपार नवजित आयाना मेन अफ द मेच बान्थाखौ नैथि साननि गेलेनायाव आजावनो हायो। गेलेन्स फुटबल टुर्नामेन्टआव दिनै जिहेतु मेन अफ द मेच नोंथाङा मोननो हाबाय, माबायदि मोननांगौ? ভাল লাগিছে স্যার। ভাল লাগিছে। এতিয়া যেহেতু তোমালোকে টাইব্ৰেকাৰত শ্বিলঙত পৰাজিত কৰিলে, কেনে অনুভৱ হৈছে? স্যার আমাৰতো ভালেও খেলিছে চবে, কোনো চবে ভাল খেলিছে 100% ইয়াৰ কাৰণে আমি উইনিং হৈছে আৰু নেক্সট আমি ট্ৰাই কৰিম চেম্পিয়ন হ'বৰ কাৰণে। থেংক ইউ।